खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायना सिगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। आइजोफोरनि थाखाय मोजां खौरां गोजानाव थांनाय रेलगारियाव आइजोफोरनि थाखाय थिखानाय आलादा मासि थागोन। एमएलए शशिकान्त दासआ कंग्रेस नागारालासे बिजेपिआव हाबबाय। कंग्रेसनिफ्राय होखारजानाय एमएलए शेरमान आलिया एआइइउडिएफआव हाबफिनसिगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। आइजोफोरनि थाखाय गाहाम खौरां मेट्र' रेल एबा बासआव जेरैहाय आइजोफोरनि थाखाय आलादायै थिखानाय मासि थायो, थिग बेबायदिनो गोजानाव थांनाय रेल गारिफोराव आथिखालाव आइजोफोरनि थाखाय आलादायै मासि थिखानानै दोननो थाखाय रेल बिफाना थांखि आजावदों। बे बाथ्राखौ रेल बिफाननि मन्थ्रि अश्विनी बिष्णुआ फोसावदों। बे खाबुखौ मोननानै उननि समाव आइजोफोरा रेलनि टिकेटखौ गोरलैयैनो लानो हासिगोन आरो गाहामै हान्थिनो हासिगोन होननानै रेल मन्थ्रिया बुंबावदों। कंग्रेसनि थाखाय आरोबाव गेदेर खहा आरोबाव गुबुन सासे कंग्रेस एमएलएआ बिजेपिआव दोलो नागारबाला बिजेपि मदद होनो ओंखारबाय। रहानि कंग्रेस एमएलए शशिकान्त दासआ आसाम आयेन आफादनि गोजां बोथोरनि जर'खा जथुमनि गिबि सानावनो बियो रोखा जादों। मिथिनो हानाय बादिब्ला आसाम आयेन आफादनि जर'खा जथुमनि गिबि सानखालि कंग्रेस एमएलए शशिकान्त दासआ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता आथिं हमनानै बिजेपिखौ मदद होबाय आरो सोरखारजों लोगोसे थागोन होननानै बुंदों। शशिकान्त दासनि बे बिथांखिखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे भबेश कलिताया बरायदों। बेनि बागै गिबि मन्थ्रिया बुंदों दि हेंथा दोलोनि एमएलएफोरा मोननै बाहागोआव बिजेपिआव हाबफैगोन। गिबियाव दोलो नागारना बिजेपिआव हाबदोंमोन, बे खेबाव सोरखारजों लोगोसे थाफागोन आरो बेबायदिनो फैबाय थागोन। ओरैहाय शशिकान्त दासआ बिजेपिनि आथिं हमनायखौ टिभि नायनानैसो मिथिनो हादों होननानै बुंदों हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत सैकियाया। मख'नो गोनांदि शशिकान्त दासखौ सिगिसख' खालामनानैसो बिजेपिआव लांदों। सासे शशिकान्त दास थांब्लाबो कंग्रेसआ जोबनानै थाङा। बिजेपिआ अरायबो सिगिसख' खालामो, माब्लाबा हुमखि होयो आरो माब्लाबा लफायो होननानैबो देबब्रत सैकियाया बिजेपिखौ गोख्रों रावजों सावरायना बुंदों। कंग्रेसनिफ्राय होखारजानाय बागबरनि एमएलए शेरमान आली आहमेदआ एआइइउडिएफआव हाबसिगोन। बबेखानि शेरमान आलीआ बावैनो एबा दिनैनिफ्राय जागायनाय आसाम आयेन आफादनि गोजां बोथोरनि जर'खा जथुमनि उनावनो एआइइउडिएफआव हाबनो हागौ। एआइइउडिएफनि दैदेनगिरिफ्रा बरपेटा जिल्लानि आरपद भवनाव दुंब्रुदै बरायदों। एमएलए शेरमान आलीखौ एआइइउडिएफनि दैदेनगिरिफ्रा शेरमान आलीखौ बरायनायनि सावगारिया ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनावनो शेरमान आलीआ एआइइउडिएफआव हाबफैफिनसिगोनआ रोखा जादों। बेखौ लाना आसामनि राजखान्थियाव सावरायनाया सोलिगासिनो दङ। एआइइउडिएफ दोलोनि सुलुं बादियै फैगौ 24 दिसेम्बर खालि आसामाव फैगोन। दोलोनि गाहाय दैदेनगिरि आरो धुबुरीनि एमपि मौलाना बदरुद्दिन आजमाला। बेनि उनावनो शेरमान आलीआ एआइइउडिएफआव हाबनायनि हाबाफारिया जागायगोन। मिथिनो हानाय बादिब्ला शेरमान आली आहमेदआ एमएलए मासिखौ नागारना एआइइउडिएफनिफ्राय बागबर बियाबनि उफेरा बिसायख'थियाव बाहागो लाफिनगोन। मख'नो गोनांदि आसाम आन्दलननि मुंख्लंफोरखौ लाजिफोनांनायनि दायाव जोबथेसालियाव थानांनायनि उनावनो बागबरनि कंग्रेस एमएलए शेरमान आली आहमेदखौ कंग्रेसआ दोलोनिफ्राय होखारदोंमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।